नोंथाङा नोंथांनि पार्टी मेल मिटिं हाबा हुखाफोराव सिबिथायनि थाखाय मानसि मोनाखै नामा? अब्ला नोंथाङा जिंगासिनो नाङा। नोंथांमोनखौ सिबिथाय होनो थाखाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल सेरफांगुरि गामिनि आइजोफोरा सा 30 लोगो नांनानै आर'नाइ केटारिं ग्रुप दानानै रायजो राजाफोरनि मेल मिटिं हाबा हुखाफोराव सिबिथाय होबोबाय थादों। नंगौ, आर'नाइ केटारिं ग्रुपखौ थांनाय बोसोरनि अर्थात 2024 मायथाइनि फेब्रुवारि दानाव दाफुंनानै लादोंमोन। बेनि उननिफ्रायनो खौसेयै मेल मिटिं हाबा हुखाफोराव सिबिथाय होनायजों लोगोसे हिन्जाव गोदान बरायनाय बायदि बायदि हाबाफारिफोराव ज'ज'यै मोसानानै बरायनायबो खालामदों। बेनिखायनो दिनै आर'नाइ केटारिं हान्जाया बेंटल सेरफांगुरि गेवलां गेलेग्रा फोथाराव ज' जानानै खौरांनि गेजेरजों सिबिथायखौ बांहोनो एबा खम सम बेसेनावनो रायजो राजाफोरखौ सिबिथाय खालामगोन होननानै फोसावनानै होयो। जुदि नोंथांमोना नोंथांनि पार्टी मेल मिटिं हाबा हुखाफोराव बिथांमोनखौ लिंहरनो गोसोब्ला नैबे 9678698830 नङाब्ला 9957536819 जामबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन। बे समनि थाखाय नायगिरि नोंथांमोननिसिम साबायखर थाबाय। जोङो दिनै बे फोथाराव मानि थाखाय गसंदों बेनो जाहैबाय जोङो हाबा एबा बहाबा मिटिं मेलफ्राव सोरनोबाफोर गोनांथि जादोंब्ला बेखौहाय जोङो मदद होनो थाखाय जोङो ग्रुप दङ। जोङो जानुवारिनि 2024नि फेब्रुवारि जानुवारिनिफ्रायनो जोङो स्टार्ट खालामदों। गोबाङाव जोङो थांनाय बोसोरावबो हेफाजाब होबोबाय आरो दाबो जोङो बे 2025आवबो जों होदों आरो होलांबाय थानो थाखाय जों नाजादों। सोरनोबाफोर गोनांथि जायोब्ला जोंखौ लिंहरनो हागोन आरो जोङो कन्टेक्ट नाम्बार होगोन। बेयावहाय बे नाम्बारखौ लानानै जोंखौ खबर खालामनो हागोन आरो जोङो गासैबो जायगायावनो थांनो थाखाय रेडि। जों थांगोन आरो जों मदद हैगोन, गोनांथि बायदियै जोङो हेफाजाब हैगोन। जों बेखौ मिजिं खालामदों। बे साबैसे सोद्रोमाफोर दङ? जोंनि सोद्रोमाफ्रा 30 जन दङ। माबायदि सार्भिस होगोन? जोङो मोजाङैनो गोनांथि बायदि जायफ्रानोखि जोंखौ माने लिंहरगोन बिसोरजों जों सोमोन्दो खालामनानै बिसोरनि हानाय बादि आरो जोंनि हानाय बादिखौ लानानै जोङो हेफाजाब होलायनो एबा मावफुंनो थाखाय जोङो जेब्लायबो रेडि। दासिमाव मोनबेसे मेल मिटिं एबा हाबाफोराव नोंथांमोना बेबायदि सार्भिसखौ होबोखो? जोङो थांनाय बोसोराव गासै दा थांनाय बोसोर आरो देग्लाय 6थासिम जोङो मिटिं आरो एबा हाबाफोराव जोङो हेफाजाब होबोबाय। जोङो बिदिनो होलांबाय थागोन। रेटफोरखौ माबायदि लायो नोंथांमोना? रेटआ माने जोंनिया जेनेबा जायफ्रानाखि लिंहरदों बिसोरजों रायलायनानै बिसोरनि हानायखिनिखौ लानानै जोङो खालायनाय जादों आरो। अल बिटिआर नोंथांमोना सार्भिस होनो हागोन नामा? अल बिटिआर सार्भिस होगोन नामा? हागोन, जों बेखौ नाजादों। ग्रुपनि नामा जोंना आर'नाइ केटारिं। आरो जों मोनसे खोन्थाबावनो गोसो जाबावदों। बेनो जाहैबाय जोङो जोंनि ग्रुपआ मोसायोबो बहाबा मिटिंफ्राव एबा हाबाफ्राव हाबा होनो हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ हाबा होनो लाङोब्ला मोसानो नांगौब्ला बेयावबो कन्टेक्ट खालामनो हागोन एबा जोंनो खबर होनो हागोन आरो जों बेयावबो हेफाजाब होगोन।